अबा उन्दुनोसो ओंखारबाय आंखौ ओंखामा मोनगौमानि दसे उन्दुहैथ'नोसै नालाय आङो हाला हाला मोनथारबाय लाइमोन आब' ओंखाम संबाय ना मायो औ अम्बिके आगै संबाय र' माबा उन्दुनोसो ओंखारसोबाय आंखौ ओंखामा मोनगौमानि दसे उन्दुथ'नोसै आङो अ दे होमबालाय उन्दुहैबानो जाबाय आङो खांना दोनगोन दे होमबा नोङो खांना दोनमारगोन ना अम्बिके आगै औ दोनगोन दे आब' थां नोङो उन्दुहैथां ओमफ्राय आगै अरखौबो एसे नायदे अ जागोन दे आब' नायगोन दे आङो नोङो जेबो सिन्था खालामनाङा नोङो उन्दुथां दे अब्लालाय उन्दुनोसै आङो दे अना खानानै लाइमोन आब'आ जिमान गरमबाबो अरदाबाव ओंखाम संनांगौ आरो उन्दुनो ओंखारबाबो उन्दुनो मोना जोंसो आथाथि उन्दुना थायो उन्दुनो ओंखारबानोखि जोंहा आइयाबो माबा बिमा जालायनानै ओंखामखौनो संनो नागिरा माबा संबाबो मालाबा मालाबाल' सङो लाइमोन आब'खौल' संबाय थानो होयो उना खानानै ओमफ्राय गावगाया उन्दुबाय थायो टिभि नायबाय थायो ओमफ्राय मबाइलल' नायबाय थायो आरो मालाबा आङो संनो नागिरबाबो आंखौ माबा संनो होआ दानियाबा दुगैनोसै दुगैखांनानै ओमफ्राय उन्दुना थानोसै आरामनो उन्दुनो ओंखारनाय मोनदों आंखौ बै लाइमोन महारानिया ओंखामबा संबायना सङाखै फाफिया साला जागारनाया मायबा मोनसे मावनो होबासो मावगोन नङाबा जेबोखौनो मावनो रोङा एसेबां गिदिर जाबाय जेबो गियान होननायानो गैखाया दाब्ले आब'सो माथो औहाय दालि आंमोन र' मा ओंखाम संबायना सङाखै दालि ओंखामा बै लाइमोनखौ संनो होदोंमोनलै संबायना सङाखैथाय नै आंबो खिनोसो फैदोंमोन दासो दुगैनो नागिरदों ओंखामखौलाय सोर सङो नोंसा ओंखामखौलाय आंनो बांसिन सङो ओमफ्राय लाइमोनखौ ओरैनो मालाबा मालाबा संनो होयो गैया बेखौनो संनो नागिराहाय बेसेबा बादुलिथार बुंबासो बुङाबाथ' मोनसे खामानि मावखाया हा मानसिया बादुलिखामोन खोना न'आव जेबोखौनो मावामोन खोना बेनिखायनो मावनो नागिरा औथ' आरो आब' जेबो खामानि मावखाया जों सिगां थांबाबो गैया दै गिलासेखौनो सिना होआमोन जोंफोरनो बिमायासो दोखो दोखो हारसिं मावबाय थायोमोन ओमफ्राय फिसाजोखौलाय माथो खालामबाय थानो होयोमोन मोसानो होयोमोन मोसानो होआमोन र' आब' फरायनो होयोमोन आरो ओमफ्राय फरायनायालाय दालाय मा लाबदा जाखो बिहा बिमा बिफायाबो थैलांबायबा औहाय आब' थैलांबाय थर' बे फिसाजोआनो फाफिमोन आरो बेनिखायनो बिमा बिफा थैजाबाय औथ' आरो बिमा बिफानि खर' जाग्रा फाफि नङा माइबासो दे हे दालि बिनानाव आंलाय बैसागुआव मोसानायनिसो रायज्लायनो फैदोंमोन मा मोसागोन नामा माथो मोसाया होनदोंमोनलै मोसागोननो दे ओंखार एबार बयबो ओंखार दे अब्लालाय ओंखारगोन दे ओइ दालि बिनानाव मा ओंखाम संदोंमोन नालाय नोंसा मा ओंखाम खामनाय मोनामनाय मोनबाय आङो आयु बे फाफिया संदोंमोन खोना हे नंमारगौथ' आंबो नै दासो मोनामनाय मोनबाय ओंखाम खामनाय जेबो खाथोन गैमारा खोनाहाय गथ'आ ओंखाम संनानै बिदि सोरबा खामग्लिहोयो आरो ओंखामखौ दे होमबा दालि बिनानाव थांथ'नोसै आङो दे आब' थां दे हे इसोर नंमारथारगौ ओंखाम खामग्लिहोथारदों बे लाइमोना फाफिया जाल्लारि ओरैनोबा ओंखामा थोआ जागासिनो आरो बियो ओंखामखौ खामग्लिसो होजोब्बायना र' बिखौ दिनै आं बिखौ नागारथारा सोर हुवाजों लाइन मारिबाय थादों बियो हा ओंखामखौ नायनो दारै ओंखामखौदि खामग्लि होजोब्बाय बियो जाल्लारि बे सासे मानसिखौ लस खालायनोसो लाबोगारनाय जाबायलै सानफ्रोमबो जोंहानियावनो जाबाय थायो जोंफोरनि फैसाजोंनो गावगायाथ' थाइसे फैसा खरसा खालायखाया लससो जादों साला बेखौ लाखिनानै बेखौ लाखिथारलालै आं बेखौनोबो थांथो अबाव थाङो थांथो ओमफ्राय बैसागुनि दख'ना खैखानसो बायखो नोङो आङो गांनै बायदों ओमफ्राय नोङोलाय गांसेल' जोंहालाय अबाव गांनै गांथाम बायना होनो हागोनलै नोंसा मालाय फैसा दङ नालाय नोंसा आफाया साख्रि मावो जोंहा फैसा दंखायो बेनिखायनो बुरजा बायना होखायो जोंफोरनो बै माबायावबो दुर्गा फुजायावबो गांथाम मानि फ्रक गस्ला बायना होदोंमोन आंनो ओमफ्राय दख'ना गांनै मालाय जोंलारि नोंसाबो आफाया साख्रि मावनाय मोनबा नोंसोरबो बुरजा मोनगौमोन ना ड्रेसफोरखौ ओंलै बालनि जोंहा आरो अबाव जोंफोरनिया खाफालानो गैया दे औथ' आरो नोंसोरनिया खाफालानो गाज्रि जोंफोरनिया मोजां ओंलै जोंलारि माथो बुंबावनो
ये इसोर गैलालै मायो मा जाखो हा अम्बिके माबालै जोंलारि लाइमोन आब'आ ओंखाम संदोंमोन ओमफ्राय मालाय लाइमोन आब'खौ मा थेन्थावनो ओंखारदोंनो बेनिखायनो आं होनबाय थां नों आब' उन्दै थां आं अरखौ नायगोन दे होनबाय ओमफ्राय दाथ' आं बावबायलै ये गैलालै खामग्लिजोब्बाय बे ओंखामा होनबा माथो दा लाइमोन आब'आसो रायजालायसिगोन औलै बाला ओइ जोंलारि नोङो थाथ'दे थांसै आङो दे होनबालाय थां अबाव बै खांखिनिया अबाव थांखो मानसिया धंस'खारिया साला मोननाय मारिया बेथो ओंखामानो खामग्लिजोब्बाय हांगार जाजोब्बाय गरसे मोजां ओंखाम गैला खामग्लिजोबथारदों बेथो अबाव थांमारखो बे मानसिया आयै नोङो लाइमोन आब'खौ रायनाङा लाइमोन आब'नि जेबो गोरोन्थि गैया आंनिसो गोरोन्थि दङ बेयाव मा होनदों नोङो औ आयै आंनो लाइमोन आब'खौ बुंदोंमोन आं नायगोन दे ओंखामखौ होननानै ओमफ्राय आङो जोंलारिखौ नुनानै जोंलारिजों रायज्लायनायावनो ओंखामखौ नायफैनो बावदों ओमफ्राय बिदियावनो ओंखामा खामग्लिलांजोब्बाय आरो हाफि गथ'फोर साला नोंसोरनि थाखाय एसेबां बुरजा ओंखाम लस जाबाय दिनै ओरैनोबा माइरं गैया जादों न'आव ओंखामफोरा थोआ जागासिनो ओमफ्राय र' नोंखौदि लाइमोना ओंखामखौ नायनो गालांदों ओमफ्राय गावगाया अबाव थांदों सोर हौवाजों लाइन मानो थांदों बियो है मानो बिदि बुङो लाइमोन आब'आलाय सोर हौवाजों लाइन मानो थांनो लाइमोन आब'आ रावबो सेंग्राखौनो गोसोथोखाया होनबाबो बिफा खर' होनना बुंनो मोनथिगौ दे नोङो खोब गोसोनाय दंना गैया बिनिया नोंखौ सोङै गोसोथोगोन बियो हो ओहोलै आयै बिदि नङा लाइमोन आब'खौ मालाय मार उन्दुनो ओंखारदोंमोननो दहाय ओंखाम संफुनाय टाइमावनो बेनिखायनो आरो आङो नोङो दसे उन्दुबाय थां आङो ओंखामखौ नायगोन दे होनबाय नालाय बेनिखायनो बियो उन्दुहैबाय आरो ए आच्छा बिदिसो बियो मा गावखौनो महारानि सानना लादों नामा मालायनि न'आव फैनानै बियो मा बिदि महारानि दिन्थिफैबा जागोन नामा बियो जोंहानि न'आव दिननिफ्राय थानो जागा मोनला थांखो गावनि न'आव थांखो बियो आयै बिदि दा खालाय लाइमोन आब'आ सोरजों थाहैगोन आं बेफोरखौ जेबो मिथिया सोरजों थायो सोरजों थाया बेफोरखौ आङो जेबो थाल लाया जिखि जाया बियो जोंहानि न'आव थानो मोनला होनदोंना मोनला नाङालै आयै बिदि खालायनाङा ओंखाम एसे खामनायावनो नोङो मानो बिदि आरो बिनिथ' दाय नङाना आंनिसो मा होनदों नोङो ओंखाम एसे खामनायावनो आइ आफामोना खस्थ' खालाय माइरं बायो आइ आफामोना खस्थ' खालायनायखायसो नोंसोर मोनजादों नङाबा मोनजागौमोन हा ओंखाम इसेखौनो नोंसोर खामायना लाबोनो हादों ना हा बुंनो फैयो आइ आफामोननि सायावनो जाबाय थायो नालाय बेफोर मुल्यखौलाय अबाव मोनथियो नोंसोरलाय दा आजादि ओरैनो सायाव मोनजाबाय थादों नालाय अबाव बुजि मोनो नोंसोरो अबाव बुजि मोनो आब' खेबसेखिनिखौ निमाहा होआखै मानो बिदि खालायो लाइमोन आब'आलाय सोरजों थागोन नोंसोरथ' मोनथिखागौनो आयं मोनाबो गैला होननानै जोंनि अनगालाय लाइमोन आब'निया सोरथ' दंबावो नांलाहाय बेखौ नांला ओरैनोसो जागाबाय थादों बालनि ओरैनो जोंहा माइरं गैया जाखादों औ नंमारगौहाय लाखिला बेखौ ओरैनोसो जागाबाय थादों बियो खामानिफोरखौबोथ' मोजाङै मावखाया नै दिनै ओंखामखौनो खामग्लिवजोबदों इसोर गरसे ओंखाम मोजां गैयालै आइ बेसेबा लससो जादों बेखौ लाखिनानै नांलाहाय बेफोरखौ नांला आंनोबो बेफोरबायदि धंस'खारिफोरखौ लाखिबाय थानो हाया र' साला बेखौ उन्दुबाय थादोंना बियो आब' बिदि दा खालायलै लाइमोन आब'आ सोरजों थागोन ओजों लाइमोन आब'आ जोंफोरनि अनगालाय सोरथ' दंबावो ओंखाम एसेनि थाखाय ओंखाम एसे खामग्लिनायनि थाखायनो नोंसोर लाइमोन आब'खौ बिदि आलासिलाय खालायसिगोन आरो नुदों महारानिखौ एसेबां मोजाङै उन्दुनानै थाखादों बिहासो आयै लाजियाबो खोना बालनि बिहासो गावगानि बिमा बिफानि न' सानना लादों खोना फोजानानै ओमफ्राय बाहेराव लांनानै ओमफ्राय डाइरेक्ट थांनायनि लामाखौ दिन्थिखानोसै ओइ महारानि सिखारनाय आया बाबा महारानिया खोनानानैबो माथो होलायाखैलै
बा खामानि थिनजानो गिनानै महारानि सिखारनाय मायबा मोनसे बाथ्रा बुंनि आब'सो माथो सिरिखौनो मोनाखैमोन आङो दासो आंखौ मा आब'आ दहायनिफ्रायनो फोजाबाय थानायमोन नामा आंहा आरो जेबो थरानो गैया बेफोरखौ बाद हो थुनाय सिथ्लायाव थांनि थुनाय थौ आब'